माथो आदैमोन नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै नागिरहैयोना डेनियल्स ना मा होनो सानी लियन ना मा होनो मिया खालिफा ना मा होनो थिग बेबायदिनो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो ओंखारसिगोननो माथो रायजोफोर सोरबाया गोबां रंजादों हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना आरो सोरबाया गोबां दुखुबो मोनदों बै रंजाग्राफ्रा बुंदों आच्छा दानिया जोङो बर'फोरनिखौबो वेबसाइटआव नुसिगोन होननानै रंजाखोमादों हारामिफ्रा गोबाङानो सोंहरदों आंनाव आदा बे गार्गि खाख्लारिया सोर होननानै नाथाय आंलाय बोरै मिथिनो रायजोफोर नोंथांमोन बायदि आंबोसो एखे माथो मानसियानो मेसिन नङाना आङो आरो लोगोसेनो नोंथांमोना मिथिनो मोन्दों बिथाङालायनो सासे बलिउडनि स्टार आरो लोगोसेनो बलिउडनि एक्ट्रेस आरो लोगोसेनो सिंगारनो रायजोफोर जोंना सलायबाया सिं सिं बुंखुमानानै हरदों जे माने मानसिखौ जों रावबो मिथिखाया नाथाय जेथिया जोङो भाइरेल जायो अब्लासो बै एक्ट्रेसमोन फैनाय बेफोरबायदि होननानै जों मिथियो उनावसो मिथियो नोंसोरबो बिदिनो मिथियो दा बेफोरबायदि फाराखौ सासे हौवाया सानै हिनजावजों लाइन मारिदों आदै लग्राया सानदों खोमा थ' बिसोरो मोजां मोनलायनाय नङाबा माबा मोनसे खालामलायदों होननानै नाथाय मिथियाखै खोमा आदै लग्राया बिथांमोना जे पर्न स्टार बि ग्रेडनिसो एक्ट्रेसनो थ' गिनानैसो खारगोनदां आदैया दा मिथिबा तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिमखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय बिदिब्ला नोंथांमोना मिथिखाबायानो जे जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों बिदिब्ला सासेल' मानसि गार्गि खाख्लारि बिथांनि सायावनो जों बाथ्रा सावरायनो नागिरदों जायफोर बिथांमोना गोदानै फैदों थ' बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसेनो नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै लाबानो जाबाय गोदान भिडिअखौ मोननो हानायनि थाखाय थ' जिखियानो जाया मानो थ' गोबां सुबुङानो डिमान्ड खालामदों आरो बुंनो थांदों जे जेनेबा बर'फोरनि गेजेराव गिबियैनो पर्न स्टार होनो मा बुस्थुलै बे सलायबाय आंथ' मिथिया दै खोन्थालाय कमेन्ट खालामलाय मा बुस्थु बे आंबो मिथियानो हरामी हो बेटा थ' जेखि जाया मानो थ' नोंथांमोना गिबियाव नोंथांमोना बेनि फेसबुक पेज मोनगोन आरोना थ' बिथाङा गावखौ जेथिया बर'बो होननानै जेबो डिक्लेयार खालामाखै आरो लोगोसेयैनो बिथाङा दिनैसिम बर' होननानै बुङाखै नाथाय बर' होननानै बुङाखैब्लाबो बिथांनि माखासेया बुंदों जे खाख्लारि टाइटेलखौ लानाय लोगो लोगोनो बेयो बर'खा नङा होमबा आरो लोगोसेनो बिथाङा गावनि माखासे ड्रेसफोराव बर'जों थ' आसरित बाथ्राया बेसो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि ओंखारबाय आच्छा नाथाय जोंना सलायबाया बुंखुमादों नोंथाङा नोंथांनि देहा सोलेरखौ फाननानै नोंथाङा रां आरजिनो हागौ फलोवार्स आरजिनो हागौ नाथाय नोंथाङा मान सनमान आरजिनो हानाय नङा होननानै बुंदों आरोना थ' बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्था थ' जिखियानो जाया माने गिबियाव जोङो गिबियाव नोंथांमोना फेसबुकआव बिनि एड्रेस एबा बेखौ मोननो थाङा आरोना जोङो नाथाय जेथिया जोङो जेब्ला इउटुब दुनियाव फैयो अब्ला बिथाङा लिरनानै दोनदों गावनि एबाउट सेक्सनाव गावलायनो सासे बलिउडनि स्टार एबा सेलेब्रिटि एबा सिंगार एबा एक्ट्रेस आच्छा नाथाय जों मानो मिथियामोन जों बबे जोनोमाव दंमोनलै रायजोफोर नोंथांमोना सोरबा मिथिग्रोयोमोन नामा बे भिडिअनि सिगां आंथ' मिथियामोन रायजोफोर खिन्थु बलिउड स्टार माखौ होनो आच्छा बिदिखौसो होनो आरो ने थ' जिखियानो जाया माने फेसबुकाव जोङो माखासे भिडिअ नुनो मोन्दों जाय भिडिअफोरनि गेजेरजों जों मिथिनो मोनो जे जों आरो लोगोसेनो नुनो मोन्दों जे जेनेबा माखासे निउडिटि आरो लोगोसेनो माखासे वेब सिरिजनि थाखाय गावखौ बावसोमनानै माने भिडिअ बानायनानै होनाय नङा होमबा नाथाय आं शक जादों आरोना बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि ओंखारबाय थ' आं बुंनोनो रोंला रायजोफोर बे मोनसे गोजोनथाव खौरां जाखोना दुखुनांथाव खौरां दे नोंथांमोनानो बुंदो दे बिदिबा हरामी हो बेटा थ' बेफोर भिडिअखौ नायनानै जोङो बुंनांसिगोन जे जोंनियावबो थारैनो वेस्टार्न कालसारा हाबफैमारबाय थ' मिथिया बे हौवाया सोर हाबा जानाय ना जायाखै थ' गावनि फेसबुक पेजाव जे लोगोसेनो नुबाय थानाय हिसाबै जोङो हाबा जानायखौनो हमनानै लानो हायो आरोना बेसेबां सैथो बिनि बाय'ग्राफिबो आं जेबो मोननो थाङाखै इउटुबाव सार्च खालामबाबो आरो लोगोसेनो फेसबुकाव सार्च खालामबाबो नाथाय जों ओरैबायदि भिडिअ नुदों जेराव बिथांनि भिडिअआ डेन्जारखा आरोना गावनो फेसबुकावनो माने बे फेसबुक भिडिअनि जायफोर भिडिअ ना बेफोरो माने आं मिथिया जे जोंनि बे इउटुबाव मनिटाइजेसन जागोन ना जायाखै थ' बेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय थ' नोंथांमोना गोबाङानो बुंदों जे
हारिखौ बदनाम खालामग्रा मा खालामग्रा होननानै आरो लोगोसेनो हारिनि हांगार होननानै नाथाय आं बे बेलायाव जेबो बुंनो थाङा मानि थाखाय होननानै बुंब्ला हयथ' बिथाङाबो बेजोंनो प्रफेसन दानो लुबैदों एबा बिथांनि थांखिया बेनोबा आरो जोंलाय बेयाव मानो होबथानो नङा होमबा थ' खिन्थु बिथाङा जे सार्टिफाइड नंगौना नङा जे जेनेबा बेफोरबायदि वेब सिरिज जे आपल'डिं खालामदों नाथाय बिथाङा सार्टिफाइड मोनगोन ना मोनाखै एबा सार्टिफिकेट दंखायोना गैखाया नङा होमबा आरो माथो बुंनो आरो मालाय रां खामायनायनि थाखाय गासिबो लामाया अपेन नङा होमबा जों मिथिगौ जे जेनेबा रां खामायनो थाखाय मोननै मोनथाम लामा थायो नाथाय माखासे इजि लामाखौ जों जेथिया लायो नाथाय उनाव बिपद जानानै फैयो थ' बेनिखायनो नोंथांमोनाबो सोलोंनाङा नङाबा जोसिला जोबजागोन मिथिखा थ' जिखियानो जाया मानो थ' जों माखासे फेसबुकनि भिडिअफोरखौ नायनो थांनि बिदिबा ना मा होनो थ' नोंथांमोना गावनि फेसबुकाव थांब्लानो गोबां भिडिअ नुगोन जाय गार्गि खाख्लारि बिथां स' गोबाङानो मिथिखाबाय बिथाङा दायो सासे बि ग्रेड सिनेमानि एक्ट्रेस एबा बि ग्रेड वेब सिरिजनि एक्ट्रेस थ' नोंथांमोना गोबाङानो नुगोन आरोना थ' बि ग्रेड आरो लोगोसेनो मेनाबो नोंथांमोना जायफोर बिथांमोना नुबायानोसै आरो बेखौलाय माथो बुंबावनो थ' बिथांनि बिजनेसासो बारायगोन जों जेथिया शेयार खालामगोन नङा होमबा थ' ओंखायनो बांद्राय शेयार खालामनानैबो माथो मुलाम्फा मोनो जोंलाय ना थ' जिखियानो जाया मानो नोंथांमोना बिथांनि फेसबुक पेजफ्रावबो थांनानै नायनो हागोन गोबां भिडिअ दङ आरो लोगोसे बेफोरनि गेजेरावबो ड्रेसिं सेन्सआव गोबां बाथ्रा बुंदों नाथाय आं ड्रेसिं सेन्सखौ जेबो बुंनो थाङा मानि थाखाय होननानै बुङोब्ला आजिखालि वेस्टार्न कालसारा हाबफैखाबायानो थ' हाबफैबाय आरो लोगोसेयैनो जोंनि बिटिआरावबो हाबफैसिगोन बायदिसो मोनबाय आं थ' बारा गोबाव नांला बायदिसो मोनदों आरोना थ' जोंनियावबो ओंखारबावसिगोनसो खोमा आरोबाव गोदानै नङा होमबा थ' बिथाङाथ' महाराष्ट्रआव थायो नङा होमबा थिग बे बाथ्राया मुम्बाइ महाराष्ट्र बेफोरबायदि लिरनानै दोनदों थ' बेसेबां सैथो जों मिथिया हाबा जादों जायाखै जों मिथिया नाथाय बिथांनि फेसबुक पेजआ माखासे रुटिफोरखौ बिथाङा माने मेनटेन खालामाखै होननानै आं बुंगोन मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथांमोना गावनो नाय मेगनजों होबानो नुनो मोनगोन नङा होमबा थ' नाथाय माबोरै बिदि जाखो बिथाङा मालाबाफोर इन्टारभिउ फैगोन खोमा सर्ट मुभिफोर थ' बेखौ नेनानै थानांसिगोन नङा होमबा थ' जिखियानो जाया आं बे बेलायाव बेखौनो फोजोबबाय जाय मोजां जाय गाज्रि नोंथांमोना थारैनो नोंथांमोना गावनि जिउखौ दैदेनलांनायाव नोंथांमोना सायख'नानै लाबानो जाबाय नङा होमबा आरो बेखौलाय माथो बुंनो आरो आंलाय न' थ' ओंखारदों थ' आं बे स' बास दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय थाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम स' बाय